हेलो लोगोफोर नोंथांमोननि गेजेराव आरो आं मोनसे गोदानै आपडेट भिडिअ लाना फैबावबाय। देग्लाय 2024 मायथाइयाव जोर फिल्म प्रडाक्शन बेनारनिफ्राय फैनो गोनां आबुं बर' सावथुन गुथाल, जाय सावथुननि स्क्रिप्ट आरो डिरेक्शनखौ खालामदों माइकेल मुसाहारि बिथाङा, प्रडिउस खालामदों सोमजोर बसुमतारी आरो बे फिल्माव जों गोबांथार मुंदांखा महरगिरि बिथांमोनखौ फाव खालामनाय नुनो मोनगोन। जेरै मनालिसा हाज'वारि, रिंकुमनि नार्जारि, थाख्लाय नार्जारि, जेजास खेरखातारि, बिग्राय ब्रह्म, बिग्राय बसुमतारी, मानब लाबलि आरो माखासे गोबांथार महरगिरिफोर। मख'नो गोनांदि फावखुंग्रि मनालिसा हाज'वारि बिथाङा सासे रोंखा-राखा फावखुंग्रि महरै दावगाबोगासिनो दङ। बिथांखौ जों बायदि रल एबा बायदि आखुथायाव फाव खालामनाय नुबोदों। बे गुथाल सावथुनावबो जों बिथांखौ गुबुन मोनसे आखुथायाव फाव खालामनाय नुनो मोनगोन। नोंथांमोना सावगारिनि गेजेरजों नुनो मोनखादों, बिथाङा आखायाव सादा एबा थांखु नालायनायनि सिनबो नुनो मोनगोन। जोबोरैनो मिनिथावना लोगोफोर, बिथांखौ जों बेबायदि आखुथायाव फाव खालामनाय नुनो मोनगोन। बे गुथाल सावथुननिनो अफिसियेल टिजारखौ बिथांमोनहा जोर फिल्म प्रडाक्शन इउटुब चेनेलाव रिलिज खालामनानै होबाय। जायफोर नोंथांमोना दासिमबो नायथ'वाखै थांनानै नायहैदो आरो जायफोरा नायखांबाय माबायदि मोनखो कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरदो। आंथ' बे सावथुनखौ नायनो थाखाय जोबोरैनो एक्साइटेड जाखाबाय। मानोना नोंथांमोनहा बयबो मिन्थिखायो माइकेल मुसाहारि बिथांनि डिरेक्शन लेभेला माबायदि जायो। बिथांखौ जों मस्ट एन्टारटेनिं सावथुन डिरेक्टर होननानै बुंब्लाबो गोरोन्थि जानाय नङा। मानोना सिगाङाव बिथांनि ओंखारबोनाय गांफ्रोमबो सावथुनफोरानो बयखौबो एन्टारटेन खालामबोदों। जेरै जाफुंगोन, मोदै, मिस्टार दुग्गा बर' बायदि बायदि। बेनि थाखायनो नोंथांमोनाबो बे सावथुनखौ नायनो थाखाय नेनानै थाथ'दो आरो टिजारखौ नायाखैब्ला थांनानै नायहैदो। बेफोरबायदिनो नोंथांमोना गोदान आपडेटनि सोमोन्दै मिथिनोब्ला आंनि बे चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामनानै लायाखैब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो सेरावनो थानाय नटिफिकेशननि बेल आइकनखौबो अलाव थुनानै होदो।